बेरायदों ना बेथ' जों भारतीय, जों जाबाय भारतनि फिसा आरो जोंनि भारतनि जिथु हारिमु, बे हारिमुआव इसोर सिबिनायनि मुङै आइ दुर्गाखौ बोसोरफ्रोमबो बे तिथियाव फुजा खालामो आरो जोंबो उन्दैनिफ्रायनो बेफोर फुजायाव माने मा होनो जेब्लायबो सिबिनाय बावनायजों लोगोसे रंजा बाजा दिनखौ बारहोबोदों। गथिखे बेबायदिनो दाबो आङो बायदिसिना फुजा मन्दपफ्राव आङो थांदों। आं जिहेथु दा रायजोनि मानसि, गथिखे मोनसेल' जायगायाव गावल' फुजा जाबाय थाबाथ' जाया। फुजा जायफ्रा माने बेबस्था खालामदों बिसोरखौबो लोगो हमनाया गोनांथि दं हिसाबै आङो बोसोरफ्रोमबो फुजा मन्दप मन्दप गिदिङो। बे हिसाबै एबारावबो आं गिदिंदों आरो दिनै आङो गरेस्वर, नावकाता, महरिपारा, बेनिफ्राय दा सुवागपुर जेसेबां दं ओनसोलाव आरो ओरै जायगायाव जि समस्थिनि दं बेफ्रावबो माने गिदिंगोन। थांखिया बेल' जे बयखौबो खेबसे राव होलांनाय आरो आइ बिमा दुर्गा बेखौ जेराव सिबिदों बेवहाय खेबसे सिबिनायखौ बावलांनाय। गथिखे जों बयबो बे सिबिनायखौ लाखिनांगौ। जोंहा फोथायथि दं जे बिमा दुर्गानि बोर सारस्रिनायावसो जों दिनै गावखौ गसंथानो हादों आरो जोङो जायखिजाया गोब्राब आनजादखौबो उथ्रिसारनो हादों आरो जोंनि गोसोनि गाज्रि साननाय हनायफोरखौ जोङो माने दबथायनो हादों। आरो नङाबा जोंखौ जेब्लायबो गाज्रि खामानि मावनो थुलुंगा होबाय थायोमोनब्ला जोंनि गोसोआ जों बेखौ दबथायनो हामालै, बेखौ मावजायालै, है बे थिग जानाय नङालै, बे साननाया जोंनाव फैनाय नङामोन आरो बेखौ हानाय नङामोन। बे गासिबो जोंनो आइ बिमा दुर्गाया सक्ति होदों होननानै गुनि गियानि सुबुंफ्रा बुंदों। ओंखायनो जोङो आइ बिमा दुर्गानि आशिरबादखौ बे समाव बे तिथियाव लानो हायोब्ला मोजां। गासैबो रायजो राजाखौ नैबे समाव मा बुंनो सानो सार? ना बयबो सिबिनांगौ, बे सानथाम सानब्रैया सिबिनायनो दिन, सिबिनांगौ बयबो आरो जों आशिरबाद लानांगौ, माने बोर लानांगौ। बिनि उनाव गावखौनो जों माबोरैहाय मोनफ्रोमबो आनजादाव उथ्रिलांनो हायो बिनि थाखाय जों साखा-फारा जानांगौ। थारैनो जोंनि बे गोथार गोसोजों सिबिनाया थायोब्ला निस्सय जोंखौ बिमा दुर्गाया बोर सारस्रिगोन।